खुलुमबाय आं ददेरे ब्रह्म आङो क'क्राझारनि सरायकला बान्दुगुरि दा साननैसो सिगां जानानै थांनाय जानाखि आब' मिथिंगा आरो आब' हेलिनानि मोनसे माने भइस रेकर्ड माने भाइरेल जादों आं बिनि सायाव फंनैसो बुंनो सानदों आरोखि ना दाथ' बिथांमोना बिराद माने गाज्रि मोनबाय जानांगौ जास्ट बे भइस रेकर्डखौ आङो मोनसे पार्सनेल माने आंनो सासे लोगो नबानिता बसुमतारी होननायनोसो माने आङो ओरैनो जास्ट डिसकास खालामनानै माने वाट्सएपआवहाय भइस कल हरदोंमोन आरोखि ओमफ्राय दा आं बिसि आब' मिथिंगा आब' हेलिना मोननि सायाव जेबो माने बेखौ मिन्थिया जास्ट आङो पार्सनेल सोंदोंसोमोन आरोखि माने डिसकास खालामदोंमोन दा बे क्लिप्सखौनो लानानै ससियेल मिडियायाव बिराद माने भाइरेल खालामदों आरोखि बै भइस रेकर्डखौ लानानै मिन्थिया हसिया सिरियासआव लांदों आरोखि आं बेबायदि एफा सिरियास जागोन होननानै सानाखैमोन दा नोंथांमोना बेखौनो बिराद माने सिरियास लानानै थांबाय आरोखि दा बेनि थाखाय आब' मिथिंगा आरो आब' हेलिनाया जोबोद दुखु खस्थ' सहायनांबाय आरो मानसिफोरजोंबो माने गाज्रि बुंजानांबाय दा नोंथांमोना आब' हेलिना आरो आब' मिथिंगानि सायाव जेबो माने गाज्रि कमेन्ट्स होनो नांला नोंथांमोनाबो मिन्थिखागौ जानांगौ बे जास्ट सिरियास नङा मोनसे डिसकास खालामनायसोमोन प्रुफ गैया गारा माने पार्सनेलसो माने बेखौ खोन्थानाय जादोंमोन आरो जायनि थाखाय आब' हेलिना आरो आब' मिथिंगाया आंनि एगेन्स्टआव आंखौ एफआइआर होनायलाय आङो बिथांमोनजों गुवाहाटीनि पानबाजार पुलिस थानायाव आङो नुजाफैनो गोनां जादों दा आंनि बे नंखाय फिसा भइस क्लिपखौ लानानै नोंथांमोना आब' मिथिंगा आरो आब' हेलिनानि सायाव जेबो गाज्रि कमेन्ट्स खालामनांला नोंथांमोना बिथांमोनखौ सापर्ट होलांबाय थादो दा आङो दा बे आब' सानैनावबो निमाहा बिबाय आरो गासै रायजो राजाफोरनावबो आं निमाहा बिनाय जाबाय बिनि थाखाय नोंथांमोनखौ आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो आङो फिउचाराव बेबायदि खामानि मावला आरो आं बायदि नोंथांमोनाबो जेबो बेबायदि दामावथों होननानै आं नोंथांमोनखौ आसा खालामो बे बाथ्राखौ बियो लोगोजोंसो रायज्लायदोंमोन होननानै बुंदों जास्ट ओरैनो सावरायनायसोमोन होननानै बुंदों बेनिखायनो बयबो साबधान जा बाथ्राफोरखौ फोरमान गैयाजासे बुंनो नाङा मानोना नोंनि नंखाय मोनसे फिसा बाथ्राजोंनो सोरनिबा केरियारा सिलिंखार जालांनो हागौ आरो सोरनिबा जिउआबो सिलिंखार जालांनो हागौ भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि खन्थाइ मटिभेसन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आंनि फैनो गोनां भिडिअफोराव आरो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन गोजोन्थों खुलुमबाय।